रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअआ एसे आलादा जागोन। बे भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट आरो जोबोद गोनांथार भिडिअ जागोन। मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' मानसि मैयाहाय आंखौ सासे ब्रादारा लोगो हमनानै फोरमायदों खोथाखौ फोरमायनानै आंनिफ्राय बियो आंनि कन्टेक्ट नाम्बार लानानै आंनो गासिबो वाट्सएपआव बेनि एड्रेस आरो बेनि फट'खौ हरदों। बिथाङानो जाहैबाय नैबे आं स्क्रिनाव होखाबाय आरो बेनि एड्रेसखौ फुल डिटेल्सखौ आं होना होगोन नोंथांमोननो। बिथाङा दाखालिनिफ्राय गोमानानै दं। माब्रै गोमानानै दं होननानै बुङोब्ला आं दिनै भिडिअनि गेजेरजों फोरमायनोसै। निस्सय नोंथांमोनहा बहायबा नुनोबो हागौ आरो बिथांखौ सिनायनोबो हागौ। बेनिखायनो आं खावलायनो सानदों नैबे आदैनि एड्रेसखौ आं फुरा होगोन आरो दा आं बुंनो सानदों आदैया माने क'क्राझार स्टेशननिफ्राय राजस्थानाव थांदोंमोन आरो बेजों गोबां मानसिफोर दंमोन, जायगानि मानसिफोरबो दंमोन। बिथाङा माने बे थांबाय थानाय टाइमावनो इउपिनि मोनसे स्टेशनाव ओंखारदों। जाबुरपुर स्टेशन, जाबुरपुर स्टेशनाव बिथाङा ओंखारनानै थालांदों आरो बेनिफ्राय बिथाङा ना न'आव कन्टेक्ट ना न'आव फैफिननो हादों, जेबो खबर गैया, जेबो खौरां गैया। बेनिखायनो आं खावलायदों जोंनि रायजो राजा बयखौबो फंबाय बिनानावमोनखौ, गोबाङा जोंनि आसाम बा क'क्राझारनिफ्राय बायहेरायाव खामानि मावनो थाङो। मानो होनना बुङोब्ला जोंनि क'क्राझारावहाय जेबो गिदिर इन्डास्ट्रि गैया, जेबो गिदिर कम्पानि गैया, जोंनि आसामावनो गैया नङा होमब्ला? बेनि जाहोनाव जोङो बायहेरायाव खस्थ' खालामनानै न'खर खुंनांगौ गोनां जायो, बिसि फिसाखौ नायनांगौ जायो। थिग बिदिनो आदैयाबो गावनि न'खरखौ खुंनो थाखाय, गावनि न'खरखौ नायनो थाखाय बेबायदि बैसोआवबो आदैया माने राजस्थानाव खामानि मावनो होननानै ओंखारलांदोंमोन, थांदोंमोन आरो क'क्राझार रेलवे स्टेशननिफ्राय बिथांमोना गाखोनानै थांदों राजस्थानाव। राजस्थाननि मोनैनि सिगां इउपि स्टेशनाव मोनसे जाबुरपुर स्टेशनावहाय बिथाङा ओंखारनानै थालांदों। दा बै दिननिफ्रायनो माने बिथांखौ मोनाखै, बिथाङा फैफिनाखै, कन्टेक्टबो खालामाखै आरो जेबो खौरांबो गैया। आरो बेजों थांफानाय लोगोफ्राबो माने बिथांखौ नुस्लाबाखै, मिथिस्लाबाखै, बिथाङा साडेनलि ओंखारनानै थालांदों। गोबां जोंनि रायजो राजाफ्रा बायहेरायाव खामानि मावनो थाङो, बायहेरायाव ओंखारलाङो। सोरबाया ट्रेन गाखोफेरनो हाया, सोरबाया गारि गाखोफेरनो हाया, सोरबाया खर' गाज्रि जालाङो, सोरबाया देहायाव प्रब्लेम जालाङो, सोरबाया बेमार जालाङो। बेफोरबायदि गोबां प्रब्लेम जालाङो नङा होमब्ला? थिग आदैयाबो बेफोरबायदिनो जादों जानांगौ, देहायाव माबा मोनसे प्रब्लेम जादों जानांगौ बा माबा मोनसे बेमार जादों जानांगौ। बिथाङा बिनिखायनो जे गुबुन स्टेशनाव ओंखारनानै थालांदों, जायनि जाहोनाव बेनिजों थांफानाय मानसिफ्राबो बिथांखौ खेल लास्लाबनो हायाखै आरो बिथांहा बै दिननिफ्रायनो दिनैसिम न'आव कन्टेक्ट गैया आरो न'आव खबर गैया। बेनिखायनो आं खावलायदों रायजो राजा नोंथांमोनहा सोरबाफोर नुदोंब्ला, फंबाय बिनानाव नैबे आदैखौ सोरबाफोर नुदोंब्ला बेनि एड्रेसखौ आं होना होबाय, बेनि कन्टेक्ट नाम्बारखौबो आं होबाय। बिथांखौ अननानै सोरबाफोर नुयोब्ला कन्टेक्ट खालामनानै हर। आरो मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' मानसि आरो गोबां मानसिया बायहेरायाव खामानि मावनानै जायो, न'खर खुङो। बै फंबाय आरो बिनानावमोनखौ, ब्रादारमोनखौ आं खावलायदों। आरो मोनसे खावलायनाया बेनोबाव, जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउस, बड'लेण्ड एस'सिएसनाव थाग्रा माखासे जोंनि ब्रादारमोन, बै ब्रादारमोनहाबो बे भिडिअखौ नुदोंब्ला अननानै नोंथांमोनहाबो एसे गावनि एरियायाव सार्च खालामगोन बा नागिरगोन, नुयोब्ला कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामना होगोन। बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।